खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव हादरनि खौथि खौथि पीएम किसान मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां आपडेट। नोंथाङाबो पीएम किसाननि मुलाम्फागिरि नामा? जुदि नोंथाङाबो बे स्किमनि मुलाम्फागिरि अब्ला बे रादाबा थारैनो नोंथांनि थाखाय। नंगौ, हादरनि खौथि खौथि आबादारिफोरा मोननो थांगासिनो दं पीएम किसाननि 21थि किस्तिनि रांखौ। नाथाय नोंथाङा माखासे गोनांथार हाबाफारिखौ मावनानै लाथारनांगोन, नङाब्ला नोंथांनि किस्तिया फेलें जानो हागौ। बेफोर हाबाफारियानो जाबाय नोंथाङा पीएम किसाननि एकाउन्टजों नोंथांनि आधारखौ लिंक खालामाखैब्ला थाबैनो खालामथारनांगोन, लोगोसे केवाइसिनि आपडेट होआखैब्ला बेखौबो खालामथारनांगोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ पीएम किसाननि मावख'आरि अक्ट'खौबो फोसावखाबाय। नंगौ, हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बे दाननि 19 खालारखालि पीएम किसाननि स्किमनि 21थि किस्तिखौ फोसावगोन। बे किस्तिजों बे स्किमनि सिङाव थोंजों ट्रेन्सफार खालामनाया 3.7 कौटि रांनि बारबाय, जायनि थाखाय हादरनि 11 कौटिनिबो बांसिन आबादारि नखरफोरा मुलाम्फा जागोन। मख'नो गोनांदि पीएम किसाननि स्किमआ मोनथाम आबादारि नखरफोरनो बोसोरफ्रोमबो 6,000 रां होयो, जायनि थाखाय बेयो बुहुमनि देरसिन थोंजों मुलाम्फा दैथायहरनाय मावथांखिफोरनि गेजेराव मोनसे। बेबायदिनो फैगौ 19 नबेम्बर खालि एबा बुधबार खालि पीएम किसाननि राङा नोंथांनि एकाउन्टआव थोंजोङै सोजागोन। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव हादरनि खौथि खौथि पीएम किसान मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां आपडेट। नोंथाङाबो पीएम किसाननि मुलाम्फागिरि नामा? जुदि नोंथाङाबो बे स्किमनि मुलाम्फागिरि अब्ला बे रादाबा थारैनो नोंथांनि थाखाय। नंगौ, हादरनि खौटि खौटि आबादारिफोरा मोननो थांगासिनो दं पीएम किसाननि 21थि किस्तिनि रांखौ। नाथाय नोंथाङा माखासे गोनांथार हाबाफारिखौ मावनानै लाथारनांगोन, नङाब्ला नोंथांनि किस्तिया फेलें जानो हागौ। बेफोर हाबाफारियानो जाबाय नोंथाङा पीएम किसाननि एकाउन्टजों नोंथांनि आधारखौ लिंक खालामाखैब्ला थाबैनो खालामथारनांगोन, लोगोसे केवाइसिनि आपडेट होआखैब्ला बेखौबो खालामथारनांगोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ पीएम किसाननि मावख'आरि अक्ट'खौबो फोसावखाबाय। नंगौ, हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बे दाननि 19 खालारखालि पीएम किसाननि स्किमनि 21थि किस्तिखौ फोसावगोन। बे किस्तिजों बे स्किमनि सिङाव थोंजों ट्रेन्सफार खालामनाया 3.7 कौटि रांनि बारबाय, जायनि थाखाय हादरनि 11 कौटिनिबो बांसिन आबादारि नखरफोरा मुलाम्फा जागोन। मख'नो गोनांदि पीएम किसाननि स्किमआ मोनथाम आबादारि नखरफोरनो बोसोरफ्रोमबो 6,000 रां होयो, जायनि थाखाय बेयो बुहुमनि देरसिन थोंजों मुलाम्फा दैथायहरनाय मावथांखिफोरनि गेजेराव मोनसे। बेबायदिनो फैगौ 19 नबेम्बर खालि एबा बुधबार खालि पीएम किसाननि राङा नोंथांनि एकाउन्टआव थोंजोङै सोजागोन।